दिनै गोदान तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय ब्लॉग ओमफ्राय दिनै गोदान जों बे थानायनि साइकेल ओमफ्राय नै 1000 थाखा 500 थाखा केन्द्रा बे लगगानि जोंना दा केन्द्रा नै केन्द्रा उन्दुगासिनो दं हो ओमफ्राय रूमाथ' बे शुटिं खालामनो बिराद मोजां जाबाय गोदोहाय बिदि नङामोन आरो इन्टारनेटफोरखौ सोलायजोबबाय लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोना कमेन्ट होनानै खिन्था बे जुथाया बिसिबांनि जागोन जुथा आरो ना बे जुथाखौ दिनै गाननानै एसे सिख्लाफोरजों दान होनानै बेरायनोसै मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस रांथिं बाहाय नालाय बेखायनो एसे रांथिंबाबो देलायनांगौलै देलायबा जाया मिथिबाय मानसियानो नै मा होनो आंनि भिउवार्सनि थाखाय दे एसे कमेन्ट होदोलाय दालाय बेनिखौ औ ओमफ्राय केन्द्रा बेना खुगाया खिबुसो बेना रागा जोंबायलै नै थिन पार्टि अनलाइनाव 530 टाल' थैदों बे खिन्थु 1000 पस्टमन मोनबाय बे हा लाकी कपनाव मोनदों आरो मानसिया कफि बानायनो सुप लोंनानै थांनोसै फैसा गैला एसे खप गनायनि थाखाय दा सुप बानायनोसै गरम मस्ला देनानै नायलांदो लोगोफोर थ' गाइस दिनै जों दा बेहाय फैबाय फिल्ड दङ बे इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्ड होना बे प्रेक्टिस खालामनोबा क्रिकेट फुटबल प्रेक्टिस खालामनोबा बेहाय दङ ओमफ्राय आं नोंथांमोनखौ गाबोनसो देखायगोन हा गाबोनसो देखायगोन बेहाय गेलेग्रा आरो लोगोफोर डेन्जार थ' लोगोफोर जायगाया बिराद मोजां गुवाहाटीयाव नाइट जों ओरैनो बेरायफैदों हराव ओमफ्राय लाइटआ एसे मोदोम होनानै खालामबाय ओमफ्राय आं बे भइस डाबिं होआमोन नाथाय हिन्दी मेथाइ दामदोंमोन नालाय कपिराइट फैगोन होननानै आं भइस डाबिंखौ होना होबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैनो दा जों ओंखारदों ओरैनो कफि सफि लोंनो होननानै हरनि टाउन नालाय हरनि 10टा जाबाय होमबाबो जों रेस्टुरेन्ट नागिरगासिनो दं ओरैनो जानायनि थाखाय टाइम पास दा कफि लोंनोसैलाय नायलांदो जों दा खानापारायाव दं लोगोफोर ओइनै जों मोनबाय जायगाया बेहायनो जों हाबनोसै हाबनानै लोंनानै होलांनानै आरोबाव हटेलाव ओंखाम जाहैनोसै लोगोफोर नायलांदो ओमफ्राय हटेलनि इन्टारफोरखौबो आं गोजौनि गाहायनिखौ देखायजोबगोन दे नायदो लोगोफोर बेहाय फैदों रेस्टुरेन्टाव फैदों हा ओमफ्राय बेहाय गासिबो माबा दंजोबो आरो पुरा ग्लास इन्टारखौ आं नोंथांमोनखौ देखायजोबनोसै बेहाय मा मोनो नायनोसै जोंबो गोजौआवबो दंबावो ओमफ्राय भिउसफोरखौ देखायनोसै गोजौनि भिउसखौ देखायनोसै लोगोफोर नायदो हा माबादि जायो माबादि नुयो नोंथांमोनखौ आं देखायगोन दै नायलांदो लोगोफोर नायलांदो माबादि जायो नै लोगोफोर बिदि जायो इन्टारफ्रा बे जाहैबाय बेलटलायाव मा जायगा होनोमोन बेखौ बेलटला माबासो कलाक्षेत्र पान्जाबारियाव दङ ओमफ्राय दाहाय आं देखायनोसै दै वाटारफल जानाय मैदेरनि आखिनाय ओमफ्राय गाहायाव नै गासिबो दंजोबो थ' लोगोफोर नायदो भिउसाइडफ्रा मोजां नुयो तो गाइस यहाँ पे देखिए चकमेदा इधर इतना दिन की बाद आज देख रहे हैं आपको और यहाँ में फोकस यहाँ से देखेंगे तो आपको पूरा लाइट यहाँ से व्यूज देखिए इसका नज़ारा कुछ अलग है ठीक है You are so heartless and you don't care, and I don't even know what I've been fighting for. You got me hoping and you don't care, and I don't even know what I've been fighting for. Every time I fall in a deep and I can't fight it, You wreck my mind, I'm losing my sleep.
तो लोगोफोर दिनैनि ब्लगा एफा एसेल' बानायबायमोन ओमफ्राय दा गाबोन समफोर आं देखायनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगा एसेमावनो फोजोबनोसै आं ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय माबादि कन्टेन्ट ओमफ्राय दा आं हिन्दीनिफ्राय रेगुलार लाबोनांसिगोन मानो होनबा आंना बांसिनानो हिन्दीफोर नायो नालाय लोगोफोर ओमफ्राय गाज्रि दामोन एखमबा हिन्दी एखमबा बर' लाबोगोन आं ओमफ्राय आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि अननायनि थाखाय नोंथांमोननि अनाबा आंखौ दा नोंथांमोननि अननायनि गेजेरावनो आंना 8K कमप्लिट जाबाय दा 2K जानो बांद्राय गोबाव नांला बिदिनिफ्रायनो आंनि ब्लगखौ दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ बिराद धन्यबाद आंनि गोसो गोरबोनिफ्राय कि आं थाबनो आंनि चेनेला ग्रथ जानो हादों स' लाभ इउ अल लाभ इउ माच बाय बाय